चिरां जिल्ला बारभुटान सिमनानि मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवबाय। गुबुन बोसोरफोरनि बादिनो बे बोसोरनि थाखायबो चिरां जिल्ला बारभुटान सिमनाजों नांजाबनाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवफैयो गेलेमफुंनि मेयर आरो भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि सोद्रोमा दासु सिरिं नार्बुआ, 6थि बेटेलियन एसएसपीनि कमान्डेन्ट सौरभ कुमार आरो VIFAनि माखासे सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनानै होयो। गेलेमफुंनि मेयर आरो भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि सोद्रोमा दासु सिरिंआ बाहागो लाफैनानै थावनि बेखेवनानै गुबुन गुबुन जायगानि दावबायारिफोरा दावबायफैब्ला दरनै हादरनि सोमोन्दोआ मोजांसिन जागोन होननानै फोरमायनायजों लोगोसे बारभुटान फोनांजाब लामाजों हान्थामेलानि राहाया मोजां जायोब्ला जौगानाया फैगोन होननानै फोरमायो। गुबुन फारसेथिं बड'लेण्ड राइडर्स एसोसिएशननिफ्रायबो बाहागो लानानै फैलाव नार्जारिया गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे दावबायारिफोरखौ गारि मटरफोरखौ मोजाङै सालायनो आब्रुथि गोनाङै रंजानो आरो साखोन सिखोनै लावखार ओंखाम जानो खावलायो। नंगौ, आङो बे हाथिसार ओनसोलनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै नोंथां मिडियामोनखौ बरायग्रोनाय थाबाय। जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ 2017 मायथाइनिफ्रायनो सोलिबोदों। दिनै 2024-25 फैगासिनो दं। बाव गोदान बोसोरनि बयखौबो खावलायनाय थाबाय, खुलुमनाय थाबाय, हामलायनाय थाबाय। देग्लायहाय जोङो बे मोनाबिलि स्पटखौ थांनाय बोसोरफोर बायदि मोजाङैनो खुंफुंनो सानदों। जोङो 2027 मायथाइनिफ्रायनो बे मोनाबिलि स्पटखौ सलायबाय थानायाव जेबो जेंना जेंसि जानाय नुवाखै, माबा मोनसे दावराव दावसिबो जानाय नुवाखै। आरो बिनिफ्राय जोङो देग्लायहाय साबसिन खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जादों। आरो जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांबावनो नाजागोन। आरो लोगोसे गासैबो बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनो सानो जे, मानो होनबा जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव जाफैयोब्ला नोंथांमोनाबो जोंनि कमिटिनि रुलफोरखौ मानिनांगोन, डिसिप्लिनजों सोलिनांगोन। आरो बे जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जानानै जेन लेथेर फेथेर खालामा, बथल बायदिसिनाफोरखौ बुख्रुबा आरो लेथेर फेथेर थोरसि लाइफोरखौ गारलाबाया, मोनसे जायगायाव ज' दोनो। जोंनाव कमिटियाव बेखौहाय बिनिफ्राय ज' जायगायाव दोननायनिफ्राय लांग्रा दङ। जाहाथे नोंथांमोना बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनानै लेथेर फेथेर खालामा, बेखौनो आङो कमिटिनि जानानै खावलायनाय थाबाय। नायथावना मा खालामना होनाय जादों? नायथावना ओरैनोथ' जोंनियाव सिगांनियाव दैया एसे गिदिरमोन, बेनिखायनो दालांफोरखौ बारा गोलावखाय समायनासिन खालामनो हायाखैमोन। देग्लाय दैया एसे गुसुं जादों, गुसेब जादों, बेनिखायनो जों देग्लायहाय साबसिन सिगांफोरनिफ्राय साबसिन बानायनाय जादों दालांफोरखौ। आरो जायगाफ्राबो सिगांहाय बालामोन, देग्लायहाय थोरि रज'बाय, गांसो रज'बाय, मोजां जाबाय, क्लिनसिन जाबाय। देग्लाय बिदि हाद्रि गैया सिगांनि बायदि, बिराद मोजां समायनासिन जादों देग्लाय। एन्ट्रि फिया माबायदि खालामनाय जादों देग्लायनि बोसोराव? देग्लाय एन्ट्रि फिसखौ बुङोब्ला सिगांनि बायदियानो लानाय जादों। जों बेहाय बाराबो खालामनाय जायाखै। बासखौ जोङो पार बासाव 700 खालामनाय जादों आरो विंगारखौ 500 खालामनाय जादों। बेनिफ्राय बाइकखौ 100 लानाय जादों, कारफोरखौ 300 लानाय जादों। बेबायदि फिसै जों लानाय जादों। आरो दिनै नोंथांमोना फुंबिलिनिफ्रायनो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवबाय। दा बेखेवनानै दा दिनै मोनासिम प्रग्राम दङ होनना जों मिथिना मोनदों। माबायदि प्रग्रामा एरेन्ज जालांगोन? निस्सय दिनै जोङो दिनै नभेम्बरनि डिसेम्बरनि दिनैहाय 1 थारिख, बे 1 थारिखआव जोङो अपेनिं सेरेमनि लादों। बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो अपेनिं खालामनो आखायाव लादों। बेवहाय जोङो दिनैहाय मोनसे प्रग्राम लादों जे, मानो होनबा नाइट प्रग्राम। बे नाइट प्रग्रामाव जोंहा माखासे मोजां मोजां आर्टिस्टफोर फैगोन। दा बेवहाय जोंहा मेन सिंगार हिसाबै बर'नि नोजोर प्रेक्टिकेल जोंहा बर' आर्ट कमेडियान आर्टिस्ट दङ, बिथाङा फैगोन।
आरो लोगोसे जोङो दा आङो बारा इसिबां माने माबाखौ मोनजोबाखै सोर फैगोन बेखौ दा दान्दिसेनि उनाव जोङो बेखौ नांगौबा जोङो डिक्लेयार खालामगोन सोर फैनाय जागोन खिन्थु गोबां आर्टिस्टफोर फैगोन आरो जोंनाव कमेडियान नोंथांमोनाथ' मिथिखागौ मानो होनबा कमेडियाननि मास्टार होननानै डेन्जार मोजां रोंगौ होननानै प्रेक्टिकेल बिथाङा दा बिथाङाथ' सियर बे जाबाय माखासेखौ जोङो दा दान्दिसेनि उनाव डिक्लेयार खालामगोन सोर फैनाय जायो बेखिनिखौ बुंबाय आरो स्पर्टनि टाइमिंखौ माबायदि खालामनाय जादों नोंथाङा बबेनिफ्राय बबेसिम जोङो स्पर्टखौ टाइमखौ जोङो फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनाबिलि 6 बाजिसिम होनाय जादों ओरैनो बेखिनिखौ जोङो खालामथ'नाय जादों जोङो परिस्थितिखौ नायनानै जोङो बानायगोन ओरैनोथ' बादा दङ जोङो जोंनियाव बेयाव 6 बाजिसिम बर्थमान होथ'नाय जादों जोङो नांगौबा जोङो 5 बाजिसिम होगोन परिस्थितिया एसे गाज्रिब्ला आरो जोङो परिस्थितिया मोजांबा एसे एनै 7टा 8टासिमबो होनो हागौ आरो बेखिनिखौ जोङो बुंनाय जायो दावबायारिफोरखौ जोङो आङो खावलायनो सानो जे मानो होनोबा जोंनि बे हाथिसारसिम फैनाय लामाया दा बर्थमान एसे मोजां क्लिनाव जाबाय नाथाय एसे हाद्रि दं आरोना हाद्रि दं बिनि थाखाय एसे उसुबिदा अब्लाबो दा लामाया एसेबां गाज्रि गैला आरो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव जायफोर बिथांमोनहा फैनो गोसो दङ बेयो ओरैहाय जोंनिया बङाइगावनिफ्राय फैनानै सामथाइबारि टु भुटान गेलेफु मोनफैयो आरो बिनिफ्राय जोङो दादगारियाव मोनसे SSB केम्प दङ बे SSB केम्पनि एसे सिगाङाव एसे खोलाहा जोंनियाव सानजाहा फारसे फैनाय लामा दङ बेयावनो मोनाबिलि पिकनिक स्पट मोनसे लिरनाय गेट दङ बिथिंजाय फैयोब्लानो 1-1.5 किल'मिटारजोंनो बेयाव मोनफैगोन आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव